बे समाव मोनसे गोनां रादाब चीन हादरनि Hmpv खौ सानफा एफा बांनायखौ नुनो मोनदों। चीन हादरजों लोगोसे गुबुन हादरावबो दायो Hmpv नि गोहोम। नंगौ, चीन हादरनि Hmpv आ दायो भारतआवबो गिखांनाय थासारि सोमजिहोदों। 24 घन्टायाव गासै 6 सुबुंफोरनि देहायाव Hmpv भाइरासखौ मोननाय जादों भारतआवबो। दायो बयनिबो गोसोआव सोंथि सिखारदों। गोदान Hmpv भाइरासआ फिन लकडाउन जाफिननायनि इसारा होदों नामा? फिन फोसावसिगोन नामा लकडाउन? बेखौ लानानै दायो गोबां सुबुंफोरनि गोसोआव सोंथि सिखांदों जानांगौ। मिथिनो मोननाय बायदिब्ला चीन हादराव सोमजिनाय बे Hmpv आ दायो भारतआवबो गोसारगासिनो दङ। नंगौ, 24 घन्टायावनो गासै 7 सुबुंफोरनि देहायाव Hmpv भाइरास मोननायनि रादाब। भारतनि दाब दाब रायजोफोर जेरै कर्नाटक, तामिलनाडु, गुजरात आरो सोनाब बंगआव Hmpv भाइरास मोननायनि रादाब मोननाय जादों। बेखौ नोजोर होनानै दायो मिरु सरकारा नोगोरारिफोरनि थाखाय माखासे सांग्रांथि फोसावदों। मिरु सावस्रि मन्थ्रि बिफाना सांग्रांथि होदों दि उन्दै गथ'सा आरो गोर्बोआव थानाय आइजोफोरनि देहायाव गोरलैयैनो गोसारनो हागौ Hmpv भाइरासआ। मख'नो गोनांदि सावस्रि फाहामथाय बिफाना Hmpv नि माखासे लैखोनफोरखौबो फोसावनानै होदों। थाद'नाय गैयै गुजुनाय, गुसु जानायजों लोगोसे लोमजानाय, गोब्राब गोदोना सानाय, हां लानो गोब्राब मोननाय, मेंनाय आरो लोरबांथि बायदि बायदि लैखोनफोरा Hmpv नि इसारा जानो हागौ। बेनिखायनो बैफोर लैखोनफोरखौ नोंथाङा देहायाव मोनदांदोंब्ला थाबैनो देहा फाहामगिरिनि खाथियाव थां। नंगौ, खैफोदनिफ्राय बारग'नो थाखाय नोंथांमोना सांग्रां जानानै थानांगोन। बेनिखायनो नोंथांनि देहायाव माखासे लोरबांथिखौ हमदांनो हादोंब्ला थाबैनो फाहामथाय लानो सुबुरुन होदों सावस्रि फाहामथाय बिफाना।